हेल' लोगोफोर दिनै आङो थांगासिनो बिश्वनाथ सारियालि बेयाव कार्बिनि हाबा जाहैनोसै बर' सानथालिनि हाबाखौथ' नुबाय एबारथ' दिनै होनबा जोङो कार्बिनि हाबाखौ नायहैसै ओमफ्राय नै कार्बिफोरनि गस्ला गाननाय जोमनायफोरखौ नायदो ओमफ्राय बेजोंनो लोगोसे ओंखाम जानाय ओमफ्राय नै ओंखाम जानाय ओमफ्राय बिसोरनि सिस्टेमा बोरै बेफोरखौ जोङो गासैखौबो दिनै नायनो मोनगोन दिनैनि बे भिडिअ'आव थ'दो दिनैनि भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै। हेल' सानजौफुनि गाहाम हामलायनाय होननाय सिबिनायखौ नोंथां बयनिसिमबो जासि हरग्रोनाय जाबाय थ' लोगोफोर दायो नै आङो थांगासिनो एखेबारे बिश्वनाथ सारियालि मानोना बेयाव आङो दिनै देखायहैगोन कार्बिफोरनि हाबाया बोरै जायो बर'नि देखायबाय सानथालिनि देखायबाय दिनै आङो देखायगोन कार्बिनि थ' बेनिखायनो भिडिअ'खौ स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम नायदो मानोना दिनैनि भिडिअ'आ बिराद इन्टारेस्टिं जागोन थ' दिनैनि भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै। माने बियो ग्रेजुवेसन टाइमनि लोगोमोन नालाय थ' बेनिखायनो बिनि हाबायाव थांसै ओमफ्राय एन्ड हियर इज सार डक्टर रुस्तम हाउ आर इउ? I'm fine, bro. मा खौरां? आं मोजां पुरा मोजां ना मोजां थ' थुदो दिनैनि भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै। उस पे यार बैठे हैं हेलो गुलाबी गुलाबी पहुंच गया आरो सासे लोगो गाखोबावबाय ओमफ्राय जोङो दायो थांसै। डाक kita नहीं देखा भी रे ओमफ्राय नै एसे थावखौ सोनोसै ओमफ्राय बेयावबो माथो हिन्जावफोरानो दं थाव सोग्राया माथो क'क्राझारनि बायदि आरोना मोजां मोनदों बेफोरखौ नुनानैनो। लोगोफोर दायो जोङो सफैबाय जियाभर आलि दैसा नै नायदो ओइलाय 94 আছিল 89 दायो जोङो चुटियायाव ओंखारबाय आरोना बे जायगायानो जादों सुतिया होनना बुङो सुतिया ओमफ्राय एसे गाज्रि खोनायो अबसे ओमफ्राय नै गिफ्टखौ लाबाय जोङो ओमफ्राय बेयावनो खुलुमबाय रायजोफोर। थ' सुतियानिफ्राय बे जायगाया एसे 14 किल'मिटारसो जायो थ' जोङो बागान गेजेर थांनानै नै जोङो सहैबाय सेलायखाथि। लोगोफोर बिराद गोबावनि उनाव सफैबाय सेलायखाथि बेनो जादों सेलायखाथि 3 घन्टा नांबाय मिथिबायना उदालगुरिनिफ्राय थ' नै ओइलाय हाबाया जागासिनो बेयावनो थ' जोङो नै गारिखौ बेयावनो दोनथ'बाय ओमफ्राय जोङो थांसै सेलायखाथि मा बे सेलायखाथि दां मानो नाम थाखोथाय बोरै बेबायदि थ' थांसै कार्बिनि हाबाखौ एसे देखायहैनोसै थ'दो। बेबो बिथाङाबो कार्बिसो ओमफ्राय कार्बि में खुलुमबाय को कैसे बोलेंगे? खुलुमबाय इन कार्बि मतलब वेलकाम कार्डम ओमफ्राय बेथ' जादों आसामिस आरोना आसामिसावथ' मिथिखायो आसामिसावथ' कइ दिले हल वेलकाम टु नमस्कार ओमफ्राय जोंना खुलुमबाय थ' नै नायदो माथो बे आदाम ओमफ्राय आसार इटु माने कि इटु कि কি হয় আদাম আচার মানে ম্যারেজ টাইপৰ আৰু আচ্ছা আদাম আচার ओमफ्राय नै बेयाव दं र' ओमफ्राय ओइलाय नैदो नै बिनिनो हाबा इउ आर ओइलाय रबिन्द्र ओमफ्राय ओइलाय जोंना दरा गोदाना ओइलाय एखेबारे दरा गोदान दरा गोदाना एखेबारे खुसिथार माथो खुलुमबाय বুলি ক'লে खुलुमबाय भाई नामा देवे नेকি বিয়াত না ইয়াতে सिगाङावनो मा मोनलांगोन क्या है ये पानी को क्या बोलते हैं कार्बी में लां लां कार्बियाव बेखौ लां होननानै बुङो माथो नै माथो बिराद समायनाथारब्रा माथो एसे लाइनसो मारिनोसै नामा लांखौ लोंसै आंबो एसे साकलन्डा What are you drinking? Lang drinking. दै
गाननाया बिदि गानो आरोना बेबायदि माने गाननानै फारसेथिं खायो आरोना नै नायदो गासैबो सिख्लाफोरनाथ' बेबायदि माने बिदि गाननानै फारसेथिं खायो आरोना नोंथांमोना नुबाय ओमफ्राय नै ओरैजायबो दंजोबो ओरैजाय नायनो हागोन नै नायदो नै बेयावबो लोगो मोनफैबाय आंनि भिडिअसखौ नायोनो सम सम थेंक इउ नै लोगोफोर एखेबारे कार्बि आंलंनि दं खुलुमबाय लोगोफोर खुलुमबाय कार्डम नमस्कार नै हागोन नामा बिथांजों yes Bohong dah he is all the way from Karbi Anglong Difu कितना लगा कौन सा डिपू कौन सा डिफू डिफू कार्बी आंगलंग के अंदर में पड़ता है नै दायो जोङो होनसै गिफ्टखौ yes चलो नै जोङो दायो गिफ्टखौ होनसै and Gitika Black Gulab Sir yes congratulations Kala kayak Rustam loh Ramfar Congrats deh congratulations once again thank you yes इसको तो मिला भी लिया stay ना congratulations हाँ दायो जोङो एसे थांनानै जाब्रेहैसै थलाय जोङो थांसै बेनो जादों माबा नालाय जोंना नै बिजों थांसै ओंखाम जानायनि जायगाया नै बिजोंनो माथो नै बिराद जागासिनो बेयाव जोंबो जिरायनानै जानोसै माथो मा बिसोरो सिनायफैयो माथोफ्रा बिसोरो लकेलनिनोखा नामा ना बिसनाथ माबाफोरनि बिसनाथ सारियालिनि ना ओंखाम जानोसै नै दानाबा ओंखामथ' जाखांबाय दायो नै गयबो दङ अबसे गयखौथ' जाथ'ला फाथैखौल' जानोसै एन्ड नै जागासिनो होख्लायगासिनो बयबो ओमफ्राय नै बावनायदो जेनेबा पेपार सिस्टेम नङा आरो प्लास्टिक होखाबाय बेखौ हुगारबाल' जानोसै बियो आंहा बे साइडजोंल' थांसै ओमफ्राय माथो अमा बेदरबो दंमोन ना अमा बेदरखौथ' जायासैलै एबार नैबेयावबो दंखायो जों थांफिनसै लोगोफोर रायजोफोर आदैखौ लोगो मोनबाय आदैयाबो सोलाय खाथिनिनो ना ओमफ्राय आदैया माने बिहामजो नागिरगासिनो आरोना फिसालानि थाखाय ना आदै थ' बोरै नांगौ बुंना होलाय मा बुंगोन आं माने बोरै बिहामजो नांगौ माबायदि लेखा गोरों ना खामानि गोरों लेखा गोरों नांगौ ओमफ्राय साख्रि बाख्रि नाङा आंनि बागान दङ मा बागान साहा बागान 4 बिघा हा खेथि दङ न' बनायबाय थादों श'रुम श'रुम बावहारि सासे मोनबाय आरो सासे नांगौ आच्छा नै सोरबाफोर जाफैयोबा थाफैदो नै बिराद अनजागोनबो माइबो दङ जोङो बिराद गोबाव जाबाय माने थाबाय आरोना मोनालायबाय दायो नै मोनानि भिउसखौ नायदो दाबो जोबनोनो थाङा माथो आलासिफोरा लोगोफोरथ' दायो जोङो थांसै मानोना मोनाबाय जोङो थांसै लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'आव जेसेबां हायो देखायबाय आङो बेनिखायनो भिडिअखौ मोजां मोनदोंमोन लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'आव दिनैनि थाखाय एसेबांनो बयनिसिमबो गोजोननाय थाबाय टाटा